Hi friends, नै दिनै फैयै बैसाग दाननि 1 तारिख सफैबाय। देग्लायथ' रंजानो मोननाय नंला बे कर'ना भाइरासनि थाखायनो। गिबियावनो आङो न'नि गाहाय बिमा बिफाखौ सनमान लागोनसै, ओमफ्राय नै बे फुलजोंनो आं बरायगोन आरो बैसागुखौ। होमबा रथ'दो लोगोफोर। नै फैफिनबाय, एबारसो बरायनोसै बैसागुखौ। नै ओमफ्राय दा आं देग्लायनि बोसोर गोदानखौ नैबे बिबारजोंनो बरायनोसै। आङो जोबोद मोसानो लुगैदोंमोन आरो अब्लाबो देग्लायनि बैसागुआव मा होनो रंजानो मोनासै। नाथाय माबोरै नुदों रायजोफोर? गाननो जोमनो देलायथारबायमोन आङो, मोसानो मोनला। अब्लाबो बे बैसागुखौ बरायनोसै आरो। बैसागु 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 सल'फोर बैसागुखौ बरायखांबाय। आसा खालामो देग्लायनि बैसागुखौ बयबो न'आवनो थानानैनो मिनि खुसि रंजायै मानिलायो। सल'फोर दिनै भिडिअ एसेनोसै। जुदि मोजां नुदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम। आरो आंनि भिडिअखौ फार्स्ट नायनो थाखाय साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो दामैना होदो। बाय।